बिसोरनो साहा फुदुंनाया मारायनि भाइरेल मा होनोमोनलाय भिडिअ नायबायबायनानैनो एकदम सायाव गोदै होदोंना होआखै थाल मोनलायलाङासै लोंदो साखिनोबो मोना नालाय साखिनायनाय गोदै माबा गोदै होदोंना होआखैमोन बावबाय आं हादानाव खारलांसै आं नै बाथाम बुथाम फयटिं खालामगासिनो हादानाव मा हादानाव 2 नाम्बार ना 3 नाम्बार हा लोगोफोर आंनि संग्राय गारा उथिफिनना नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय बरायसिनबाय बे मा होनोमोनलाय जोंनि बारिनिफ्राय थाबाय बरायबाय माइसा दांदोंमोन आङो मिस्ट्रिफोरनोबो साहा फुदुङाखै फुदुंसैनो हौवाया माबा जिगाब एरलुगासिनो दहाय बे जिगाबनि हिन्दी नांलायखांबा एकदम बेराबो दुमा माबो दुमा मालायनि मोसौआसो जाजोब्बाय आरो सावनो नागिरदों जिगाबखौ रागा जोंनानै माथो दुमा बेलाय बिराद दुमसावनो दुंगादा दुंनो नागिरदों आरो सावजानो गिदों बे बेस्रा सावा आंबो मोसौआ माखौ जानांगौ जाखो दैलांबाय माइसा दांनाया ओरैबायदि जाबाय एकदम दिनै मानो इउटुबा जायाखै एकदम माबा जाया जाबाय थानो दिनै सिन्थासो जाबाय बिजनेस थांनांगौ आं इउटुब मा जाखो होननानै एकदम मानो जादों सोरनाबा जादोंनो ओमफ्राय आंनाबो जादों हौवाना जायाखै नै बिथाङा जिगाबनि बेरा दुमबाय आरो दिनै मालायनि मोसौआ जाना इनि माबायदि खालामजोबखो ओइयाव लामा जिं नालाय ओरै ओइनि रायजोनि फोथारा ओरै थांबाय लामाया ओरै थाबाय बे मालायनि मोसौ एकदम मोसौखौ अयथासार आगारोना फैनोसै ग्रोब बेयाव जाफैबाय थानोसै ओंखायनो दिनै बेरा दुमाबा सावगोन होननायखाय बिथाङा दुमबाय आरो थिखागोन जिगाबखौ हा दादागिरिथारलै गथ'आ बिस्थिरानो थिखांजोब्बाय आंना नों होखांबाय गासिबो हाजोब्बाय बेवाइनाव तक्था लांनो नागिरदों फिरफिलिफोर रोगानानै सेल जाजोब्बाय ओरैबायदि गिलिर दुमब्रुनि माबा आरो मा होनोमोनलाय फारला साथारिं हाखावदों होजों मालाय बिजनियाव फायखाना लुदों बेयाव होनो साथारिं नांगौ गाइखेरबो गैया नै लाल साहा सोरनाव गाइखेर नागिरना मोनबाय थानो मिस्ट्रिफोरनो साहा फुदुंनो होनबाबो सानफ्रामबो गाइखेर लायसै मा लायसै भिडिअ खालामनाय जानो दिनै लाल साहा खालामबाय आं मोसौ फिसियाब्लासो बिहां जानानै दङ मिथिया जाय मोननै सानसेल' आयौ बिस्कुटखौ बावलायलांबावसो नङालैनो सानैल'सो काट मिस्ट्रिफोरबो दं ओरै लोंबाय ओइ दे थ'से आजि फादानसो ना फाद आनानाय टाइल्स मिस्ट्रि गैला ना नायनो र' माबायदि लागायदों आयदै नै लागायहांबाय आंनि पकेट रुमनि टाइल्सआ बेयाव बिदिखौ होसै आरो नै ए माथो गाहाय थाथारबायलै आयु नै गाहाय जाथारबाय गोजौसो जागोन नंदोंमोन आं आयदै न'नि लाफा गोथाव संना दोनबाय ने आं माबादोंमोन बे लाफाखौनो दांदोंमोन ने बाथाम जियानो संबाय गोथाव जासिगोन बे गन्थं गोदोलायनायसो नारजि ओंख्रि दंबावोसो स्त्रिफोरनो दावदै लायनो गायदांखौ नागिरदों ओइ बिराद नै बे आसुगुरा जनानै दङ बे जनायाबो ओरैनो जखौ मैया माइसा दांनायाव एकदम ओरै हमब्रुनानै दांबायना आसुगुरा थोन हाबायानो थबस्र' जनानै ओरैनो थाबाबो अरजाबावोमोन जि साबाय नै हाबायाव बोरै खालामबावगोन आं बेदर जानांगौमोन हाबायाव बेदर मोनजाथारसिगोन जोंहा बाथाबफोर ओइ नोंनाव फैसा गैया हरलाय आं माबा लायनो दावदै लायनो मा फैसा गैया आंनाव फैसा गैयाथ' हा हर नाम्बार हरलै नों मैया आंनिफ्राय लांनाया मा जाजोबखो अबेयाव होनदों खरसेयाव दा दसे थानानै हुंसै र' माइखौ जिगाबखौ दहायनो हुंनो लोगो लाबाय आङो नों गाखोनो आं गाखोनो होनलायबाय दखानानो नेबाबो मोना नै खावबा आं मोननैसो हालायसिगौमोन ओरै फैदो थप लादो खारलांदो सिन्थायानो गैया दाबो लाइट होबावगासिनो आयौ नुवा नामालै
रावबो गैया सोमखोरबाबो गैया देलायदों मालाय हाबा जानो सोरनि हाबा गामियाव हिनजाव लायनांगौ मालायनांगौ गामियावलाय हिनजावलाय माला गाबोनसो नङा खिन्थु आसुगुरफोर हाखानाङा आयौ आंहालाय हादानाव हिनजाव लायगोन नालाय गाबोनखायनो देलायदों जाहैदों सोरबाफोर हादाननिफोर नुसनबायबा फसायबायबा लायखानांसिगोन जोंहाबो हादानावनो ने नै बे दखानिनो बिहामजो नांगौनो बे दखानिनो एकदम नै दखान दंखायो न'आबो ओरै एकदम फाक्का गोजाखा आरोखि सिन्था गैया हिनजाव बुकिं खालामदों र' सोरबा नांगौबा नैबे आंनि संग्राय गादावाव कमेन्ट खालामनानै बुकिं खालामदो आरो ने सोरबा बिहामजो फैनो गोसो दंबा होनदों आरो थारमाने नोंथाङालाय मा सानो एसे सिन्था खालामग्रोदों मबाइलाव बुकिं खालामनाय बायदि जागोन लामब्रे जागोन ना लुमब्रे जागोन थैखागोन दावदै हर दावदै टाइल्स मिस्ट्रिफ्रा एकदम ओंखाम लाबाखैनो ओंखामनि जबान खायाखैमोन ओमफ्राय बोरैथो जानो दै एसे लांनो र' दाउखौबो न'निखौ गहोजोब्बाय आं नामा दैसो 8.5 थाखा दैब्रै हर लांनांसिगोन र' दावदै एवबाय दैसे एवबाय आंखौ जाजोबनो लुगैयो बिदि एवबा आं एवनानै आं जाजोबनो लुगैयो आरो बेबायदिखौ 20थासो जानो हागोन आं हादानाव खारलांसै आं नै बाथाम बुथाम फैथिं खालामगासिनो हादानाव मा हादानाव 2 नाम्बार ना 3 नाम्बार हो मा हादानाव खोन्थालाय 6 नाम्बार एकदम नै फिटिं खालामगासिनो लांखानोसै आरो दा गोदान संसार जाहैनाय नालाय जेबो मोनहैनाय नङा हादाननि मानसिफ्रासो आजिखालि माहाजोन जाजोब्बाय बेखायनो आंबो खारलांसै थादो नोङो न' ओइ बिसोरनो साहा फुदुंनाया मारायनि भाइरेल मा होनोमोनलाय भिडिअ नायबाय बायनानैनो एकदम सायाव गोदै होदोंना होआखै थाल मोनलायलाङासै लोंदो साखिनोबो मोना नालाय साखिनायनाय गोदै माबा गोदै होदोंना होआखैमोन बावबाय आं जाम्बि जासोना ओमफ्राय बेखौनो थाबाय दं खोबथे गासिनो आइ जेबो नङा दे मोजां संदों गावदांदांनो दे जादे नायबाय थानांगौ दे दे लोंनाय नायनाय मोजां संदोंनो बिथा नायनाय फिसाजोआ खोबथेनो थिना खोबथेबाय आं माबायहाय गोदै नांदों ए होदों ए दे बावासै होमबा